खालि नोंनोल' आंनि जिउनिनो साया सायख्लुम खालि नोंनोल' आंनि गासैबो सिमां मिजिं बिखायाव नोंनोल' दं गैया रावबो नोंनि अनगा माब्लाबा नों गोमायोब्ला बे होंगो दोंगो। खुलुमबाय रायजोफोर, आं मिडियाम बरगयारि। आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन गासिखौबो बरायबाय। ओमफ्राय नै दिनै मोनसे कभार भिडिअ लाना फैबावबाय। जि दाखालि आं मोनसे कभार भिडिअ हगारदोंमोन, बेयाव आङो बाराद्राय भिउस मोनाखैब्लाबो नोंथांमोना आंखौ माने सापर्ट खालामदों कि आं बुंदोंमोन जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थानो लुबैयोब्ला कमेन्ट खालामनानै। आं मोजां कमेन्ट मोनदों, मोनसेबो गाज्रि कमेन्ट मोनाखै। बेनि थाखायनो आं मोजां मोननानै दिनै नै बे आंनि लोगो मिल्कियर नार्जारिजों आङो मोनसे कभार भिडिअ बानायबावबाय। जोङो बेजों आंजों क्लास 6निफ्रायनो लोगो, दासिमबो लोगो। जोङो दा BA फरायगासिनो आरो डिग्री। ओमफ्राय जों एसे कर्सबो लादोंमोन आरोना। ओमफ्राय दिनैनि करिय'ग्राफखौबो आंनो बानायदों। जा हायो बेखिनिजोंनो आरोना। आरो दाथ' लकडाउनबो, जेरावबो थांनो हाया, शुटिं खालामनो हाया, नोंथांमोना मिथिखायो। बेनि थाखायनो जोङो नोंथांमोननि गेजेराव कभार भिडिअखौ लाबोबाय थागोन। थेंक इउ स' माच जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। लाभ इउ अल। बाय बाय।